हाय गाइस नै आं दिनैहाय जोगोनार बिफाङाव स्प्रे खालामगासिनो दङ मोननैसो मुलि लगायनानै दा आङो फांनैसो जोगोनार गायदोंमोन। जोगोनाराथ' जोबोद थायदों फिसा फिसानो, नाथाय गोमो गोमो थाम्फै रोखोमनि फैनानै बेवहाय बानानै थुनानै गालाङो। दा बेवहाय बियो बानानै जेला थुनानै गालाङो अब्लानो गोमो महर लानानै सेवो आरो एसे गिदिर देरबाथाय नुनायावलाय मोजाङानो नुयो, अब्लाबो सिङाव सेवनानै एम्फौ जानानै थाजोबो। बुख्रुमना नायोबा दोलो दोलो सिङाव एम्फौ मोनजोबो आरो दा बेनिखायनो दा थाइसेबो गिदिर एबा राहोनो हायिनि थाखाय आङो एग्रिकालसारनिफ्राय एसे मोनथिनानै मोननै रोखोमनि मुलि दा आं बाहायगासिनो दङ। दा नोंथांमोना नायलांनो हागोन, आङो गोजौआव होनाय नैबे मोननै मुलियानो जाहैबाय। दा बे मोननैजों मिक्स खालामनानै होनो खोन्थानाय लेखायै आङो मोननैजों मिक्स खालामनानै स्प्रे खालामगासिनो दङ। दा नायलांबाय था गाइस नोंथांमोन। दा जोगोनाराथ' बिफांफ्रा बारा इसिबां मोजां जायाखैब्लाबो फिथाइया गोबां थाइदोंआनो। दा फिसा फिसा दा भिडिअ स्क्रिनाव नोंथांमोननो देखायनो हायाखैब्लाबो, खारन केमेरामेना एसे गोदान जे, दा बेखायनो बियो इसिबां पारफेक्ट देखायनो हायाखै। दा आङो न'आव जानो थाखायनो जास्ट गोबोरखि हासारल' होनानै आङो आबादखौ मावनाय जायो आरो आंनिया फाननाय एबा बिजनेस बेलायाव आङो आबादखौ फ्राय मावनाय जाया। बोसोराव जिखिनि न'आव नांगौ बेखिनिखौल' आङो आबादखौ मावो। दा बै खनायाव जि नुहुरदोंमोन लांदां जायगा, बावहाय आलु गायदोंमोन। दा आलुखौ बुरखांजोब्बाय, दा आलु बुरनानै दा लांदां थाना दं। बेवहाय दा आङो गोदानै जुखाम आरो फारसेथिंजाय मैथा सिख्ला होननानै बुङो जोंनि बर' रावाव, सोरबाफ्रा बुङो भिन्दिबो होननानै बुङो। एक्सुवेलि बर' रावाव मैथा सिख्ला होनो। मैथा सिख्ला आं गायबाय दा मोननैसो रज'हांबाय किसुमानफ्रा। दा नैबे फान्थाव बिलाथि, बियो गोखै जात बियो। सिगांफ्रावबो आं बे जोलैखौनो गायबाय थाखायो, जोबोद मोजां जायो जानायालाय। दा नै फिथाइया थायहांदों। आङो केमिकेल हासार होनाय जाया नालाय देग्लाय, आरो न'आवबो गोबोर हासारा एसे खम, बेनिखायनो सिगांनि बोसोरनि बायदि आं बारा बुरजायै गोबोरखि हासारखौ होनाय जायाखै। मानगोनां रायजोफोर नायलांबाय था नै, दा आंनि बारियाव ओरैबायदि मानिमुनि रज'दों, माने एकदम जाथाव मानिमुनि। जाबायबो गोबाङानो, आरो जाबावनो दङ गोरलैनो। दसे खाबानो बोथिसेखौ मोनखायो आरामसे। नै फान्थाव बिलाथिया थायहांदों दासो, बांद्राय गेदेर जायासै। आरो नैबेहाय फुख्रि आलियाव फांनैसो जोगोनार गायदोंमोन, बावहायबो दा बिदिनो एम्फौ बायै फिथाइफ्रा सेवलांगासिनो दङ। दा बेनिखायनो बेसेबांसिम बासायनो हायो बेखौ आङो स्प्रे खालामनानै बासायनो सानदों। जास्ट आंनिया फिथाइया थाइनैसो दोननो हायोब्ला दैज्लाङाव माइ खेथि आबाद मावनाय समाव हाथाय बाजाराव थांस्लाबनो हायाब्ला जोगोनार ओंख्रिखौ जानो हानाय बायदि थाइनैसो दोननो हाब्लानो जथेस्थ' होननानै आं सानो। बेनिखायनो नोंथांमोनहाबो जि हायो न'आवनो दखरसे हायाव आबादफोरखौ मावनानै बिदिनो दोनथुमनो हायो। आरो बारा मोजां नुनाय, नुनायाव समायना रमायना नुनाय फिथाइ सामथाइफोरखौ बा मैगं थाइगंफोरखौ बारा जानो नाङा। दानि दिनाव जोबोद लिभार गेस्ट्रिकनि बेमार सोमजिनो हमदों, बेबायदि केमिकेल हासार होनानै मावनाय आबादनिफ्रायनो। जेनेखुवा दा पार्लारनिफ्राय ओंखारब्ला मानसिनि महरखौ जेरै एकदम जोंगा मागा ब्लाव मोजां गुफुर जारौ रौ नुलायलायो, थिग बेबायदिनो दानि दिननि
हाथाय बाजाराव ओंखारनाय फ्राय मैगं थाइगङा बेबायदिनो माने पार्लारनिफ्राय ओंखारनाय टाइपनि आरो जेनेखा मानसिया सिनेमा शुटिं खालामनो थांब्ला पार्लारनिफ्राय ओंखारो बोरायब्लाबो सेंग्रा नुहोनाय सिख्ला नुहोनाय थिग बेबायदिनो हाथायाव लाबोयोब्ला बयबो मोजां नुनायनि थाखायल'सो खालामनानै लाबोयो खिन्थु सिङाव बेवहाय जेबो थाया। नायलांबाय था गाइस दा नै जोगोनार आङो मादों दा बेखिनियानो आंनि भिडिअ'आ गोजोन्थों एसेनोसै।